हाय हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे हरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअखौ सोरबाया आंनि बे थाम्बनेइलाव नायनानै मोनथिबायबो जानो हागौ, बा सोरबाया फेसबुकावहाय नुनानैबो मोनथिबायबो जानो हागौ, बा मोनथियाखैबो जानो हागौ। जायफ्रानोखि मोनथियाखै बिथांमोना प्लिज अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन भिडिअआ मा। होनबालाय मानोथो गोबाव खालामबाय थानो, नङा होमब्ला लोगोफोर? थौदो होनब्लालाय डिसक्लेमारखौ लागायदिनि। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' आथिखालनि जुगाव मिथिखायो आरो, नङा होमब्ला? जायफ्रानोखि बांसिन ससियेल मिडियायाव एक्टिभ थागोन बिथांमोना बांसिन मोनथिगोन बोरैहाय मा जामारदों, मानि थाखाय मा कारनाव जादों। आंबो फेसबुकावनो नुनानै फेसबुकनिफ्रायनो बे भिडिअखौ मोन्दों आरोना। आथिखालनि जुगाव माथो लाइमोन सेंग्रा सिख्लानि अनगायैबो हाबा जाखानाय हिन्जाव बा हौवाफोरासो बांसिन बेफोरबायदि भाइरेलनि सायाव भाइरेल जालांबाय थानो हमदों आरोना। कौन है ये लोग? कहां से आते हैं? बिदिब्ला मा जाबावगोन जुदि गावनि हाबा जाखांनाय हौवाखौ गारनानै खारनानै गुबुनजों हमजाबावनाय, गुबुनजों ओरैबायदि खालामनाय, न'खरनि गामिनि गासै रायजोनि हारिनि जाथिनि मान सनमान धंख' थांजोब्बाय। जोनोम जाखानाय गथ'बो दंबावोसो, अब्लाबो आरो मानो गुबुनजों बेबायदि खारनानै थांनो गोनां जायो? खारनानै थांनाथ' जुदि मोजां रायजो जाहैनो हाबाथ' मोजांनि बाथ्रासो, नङा होमब्ला? अरे कहना क्या चाहते हो? मानो बेफोरबायदि आलानि आथानि जायो? थेवबो बेफोरबायदि ओरैबायदि भाइरेल जासेयावबो नोंथांमोना मानो बुजियाखै, नङा होमबा लोगोफोर? बे भिडिअखौ आं दाखालि साननैसो सिगां मोन्दोंमोन, थेवब्लाबो आं होगोन होआ होननानै साननानै थादोंमोन। थेवबो गोसोआ सहायनो हायासै नालाय, थेवब्लाबो आं बे भिडिअखौ दिनै लाबोथारबाय आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो स्किप खालामालासेनो जोबजासिम। आरो आं बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय ससे देखायनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलां, अब्लानो बुजि मोनगोन भिडिअआ मेन टपिकआ मानि थाखाय, मा कारननि थाखाय बिथाङा हमजानानै बुजाखो आरोना। गजब बेइज्जती है। तो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानो हागौ, नङा होनबा? मानि थाखाय मा जादोंमोन आरो बोरैहाय हमजाखो मोनथिबाय जानो हागौ। तो आसलते मानो आथिखालनि जुगाव हाबा जामारनाय हिन्जावफोराल'सो बेफोरबायदि भाइरेल जाबाय थायो आरोना। गावनि गथ'नि अननाय गैया नामा बिसोरना? लोगोफोर, मा बेफोरबायदि जायो? आरो ओरैबायदि सिख्लाबा मोनसे आलदाबावमोन, हाबा जाखानायफोरासो मानो बेफोरबायदि जायो आरोना। ओरैबायदि साननो गोनां बायध'।
मा जाबावगोन जोंनि संसाराव गुबुन हारिया माथो बेफोरबायदि जायोब्लाबो बेफोरबायदि माबा खालामब्लाबो भाइरेल जाया आरोना बेफोरबायदि हमजाया मोजाङैनो थायो बा हाबा जाखांनानै मोजां रायजो जाबावो जोंनि बर'फोरासो माने बेफोरबायदि हाबा जाखाना गथ' थासेयावबो मानो बेफोरबायदि आरो गुबुनजों लाइन मारिबावो मा जाबावगोन जोंलाय जोंफोर सेंग्रा लाइमोनफ्रा लासिं जायोना लोगोफोर एसे बयबो धोर्ज हमदो बयबो गावखौनो बुजिदो बिमा बिफानि आइ आफानि मान सनमान न'खरनि बाय बाहागिनि हारिनि जाथिनि मान सनमानखौ एसे लाखिदोंब्रा लासिं जायो सोरनिबा थाखायनो जोंफोरबो जों सासे सानै मोजां जानो सानब्लाबो ओरैबायदि लासिं जालांनो हमलांदो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरैहाय मोनखो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनबाय जानो हागौ आरो जायफ्रानोखि बे आंनि चेनेलावहाय गोदान प्लेस नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौबो दाबायदो मानो होननानै बुङोब्ला जायफ्रानोखि आंनि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना अके बाय बाय थेंक इउ स' माच